मागो दमासि रंजानायनि मोनसे बिराद गिदिर सान दिनै बेखौ लानानै आरो जोंनि बे गुरुबासा ओनसोलाव सावथाल बर' नेपालि आरो आदिबासि बाङालि गोबां माने हारिनि मानसिफ्रा जों बाहाय जमा जादों मानो होनबा जोङो जोंनि एरियायाव दावराव दावसि गैयै शान्ति आरो खौसेथि थांनानै थानो लुबैयो बेनि थाखायनो जोङो बे रंजानाय फेस्टिभेलजों लोगोसे गोबां जाथि बाहाय माने गुरुबासा ओनसोलनि प्रत्येकता जाथिखौ लानानै मोनसे जोङो जयैनो खौसेथियैनो गोजोन मोनसे रंजानाय मोनसे फोरबो फालिनो होननानै बे दमासिजों लोब्बा लानानै जों मोनसे पिकनिक अर्गानाइज खालामनाय जादों आरो मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै मा खालायगोन रायजोफोरखौ रायजोफोराव आं बेनो खावलायनो नागिरदों निउ इयाराथ' थांबाय पिकनिक जानाय बोथोरा थांबाय आरो मागो दमासि होननानै आं मोनसे खावलायनो नागिरदों बयबो जाहाथे रंजा बाजा सुखु गोजोन बयजोंबो मिला प्रिति थायो आरो लोगोसे लोंनाय जानायफोरखौ एसे खम खालामनानै लोंनायाथ' बयबो लोंखायो नङा होमबा जोंनियावबो दिनै जों थगाया लोंदों एसे खिन्थु खाबसे खाबनै लोंदों लोंग्राफ्रा बांद्राय लोंनाङा निसा बुस्थुखौ बारा इउज खालामनाङा बेखिनिखौ आङो बुंदों आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरनिसिमबो आं मोनसे खावलायगोन जे बे ड्राग्स मुवाफोरखौ बांद्राय माने इउज खालामनाङा जौफोरखौ बांद्राय इउज खालामनाङा आरो ओमफ्राय आदा खायसे खायसे बर' ओनसोलफोराव दमासिया बर'नि फोरबो नङा होननानै माने गोबां बर' ओनसोलावनो फालिनाय नुनो मोना आरो दासिम दा बिथांमोनखौ सारा मा खालामनो आं 45 इयार्स जाबाय हो आंनि बैसोआ दा 45 इयार्स आं नुबोदों 45 इयार्सनिफ्राय आं जेला उन्दैनिफ्राय सिगां जाबोयो अब्लानिफ्रायनो आं दमासि बोथोरखौ बर'फोरखौ फालिनाय नुदों आरो खिन्थु जोङो फालियैयावसो जोङो खोमानानै लानाय बादि जादों नङा होमबा बेखौ आं उन्दैनिफ्राय नुबोदों बेखायनो आं सानो दमासिया जुदि बर'नि फोरबो नङाबा दमासि सोदोबानो थानाय नङामोन खोमा नङा होमबा बेखौ आङो बुजिदों आरो नोंथाङा सासे फावखुंगुर हिसाबै आरो माखासे आर्टिस्ट हिसाबै फाव खालामबोयो नाथाय नोंथांनि जानाखि बे बड'लेण्ड डायरि पार्ट 2 बेखौ माब्ला नुनो बड'लेण्ड डायरि पार्ट 2आ दा कालार सोलिगासिनो दं ओमफ्राय आफ्टार इफेक्ट माखासे बे पलि मिउजिक आरो बे गावनाय मानायफोर गुलि गौनाय मानाय खालामनांगौ नालाय बे सोलिगासिनो दं मथा मथि सानथामनि गेजेराव जोबगोन ओमफ्राय आङो बेखौ 21 तारिखआव रिलिज खालामसिगोन आरो दिनैनि दिनाव मोनसे गोनांथार खौरां आसाम बड'लेण्ड आरो आसामल' नङा भारतनि गेजेरावनो 9टा स्टेटआव दमासि मागो फालियो बिथांमोनाबो गुबुन गुबुन मुं लानानै फालिदों दा बर'जों आसामजों बिथांमोननि बे मागो दमासि फालिनाया माबा मोनसे सोमोन्दो थानो हागौ नामा सोमोन्दोआ निश्चय दं खिन्थु बेवहाय मोनसे बेरखांदों गावबागाव स्टेटआव गावबागाव हारिमुखौ देखायो आरो बिसोरो जोङो नों उरिसानिफ्राय लानानै जुदि नायबोयोबा आसामसिम नुगोन आरो बेंगलिफ्राबो आजिखालि जों मागो माने जों दमासि होनो भगालि बिहु होनो जायफोरनि एसामिसफ्रा बिसोरबो गावसिनियाव बे माबाखौनो मागो होननानै बिसोर फालियो आरो आं बेंगलावबो बहुद जायगायाव गिदिंबाय बिसोर गावसिनि गामसाखौ लानानै जों जेरै आर'नाइ लायो बिदिनो मोनसे जाथि कालचार दमासिखौ फालिसै आरो रायजोफ्रा गोबां रायजोफ्रा मिथिनो लुबैदों नोंथांनि गिबि फाव खालामजेननाय सावथुन एबा एलबामनि नामा आं गिबि फाव खालामनायाथ' बावलांबाय फिल्मा सोरमोन ना सोर माने हु इंलिसाव SWR बे मागो दमासिखौ बयबो रायजो राजा फालिनांगौ होनना सानो नामा सार आंनि मथेबा बर'फ्रा फालिनांगौ खारन जोङो बेबादि फालियावनो माखासे जोंनि जेरै गंगोनाखौ बर'फ्रासो गंगोना होननानै दामोमोन नङा होमबा दा एसामिसफोर लांनानै बेखौ मा खालामबाय गगना बानायहैबाय आरोखि गाबोन आर'नाइ गामसायाबो बिसोरनाव थांजोबगोन आरो जोंहा ओंखायनो कालसारखौ लाखिनो प्रत्येकटा फेस्टिभेल जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा आसामाव थागिबिफोरनि जेनोखि माने मा होनो थागिबिफोरनि हारिमु बेखौ जों लाखिलांबाय थायोबा निस्सय गाव गावनि जाथिया थांनानै थागोन बेखौ आं हास्थायो नोंथाङा दे गोदो आइसक्रिम जानो बिनानाव बे एलबामखौ माब्ला बानायामोन आइसक्रिम जानो बिनानाव एलबामा 2004 सोमोन खोमा 2003-4 बेबायदि आरो आं मोजाङै एक्जाक्ट गोसोआव गैला আজি ভোগালী বিহুৰ সকলোকে মানে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আজি এই প্ৰগ্ৰামটো ৰখা হৈছে আমি সকলোৱে জনগোষ্ঠী এক হৈ মিলা প্ৰীতিৰে আমি বনভোজ খাবলৈ আহিছোঁ ইয়াতে নেপালী বড়ো আদিবাসী বেংগলী সকলোৱে মিলি কিনে ইয়াতে বনভোজ খাবলৈ আহিছোঁ এই প্ৰগ্ৰামটো কোনোবা দায়িত্ব লয় মেইন দায়িত্ব লয় এই প্ৰগ্ৰামটো ছাকচেছফুল কৰিছে নেকি ইয়াতে মানে সকলোৱে দায়িত্ব লৈ আমি ছাকচেছফুল কৰিছোঁ এনজয় কৰি আছোঁ কি বিচাৰে সমাজ আমি শান্তি বিচাৰোঁ সকলোৱে মিলা প্ৰীতিৰে থাকক সমাজ ভাল হওক ৰাজ্য ভাল হওক এইটোৱেই ৰাইজৰ লগত মানে সকলোৱে মানে মিলা প্ৰীতিৰে থাকক শান্তি থাকক ড্ৰাগছ মুক্ত হওক
মানে নিচাযুক্ত মুক্ত হওক এইটোৱে বিচাৰোঁ। কি খাইছে আজি এই পিকনিকত? আমি ইয়াতে আজি মুৰ্গী মাংস, গাহৰি মাংস, হাঁহ, কুকুৰা এইবিলাকেই আছে আৰু পনীৰ লগতে এইটোৱেই।